खामानि गैया बिदि फिसखौनो सालाय फै दुर्गा फुजा मालाय गारि गिदिर लानांगौ बायदों सोंदो बाल मा बायदों बाबु मा बायदों खौ बेसेबां लाया गारि बायदोंलै बेसेबां लायाखैनोथ' थाइबानि खालि थाइबा लायो नोंना 10 थाखा अबे बाया मोनथामाबो थाइबानि अबे बाया आंनि हाथायलै अनलाय मानसिखौ नायनां ओरै हलै नायनांगौबा नायथारा बा गस्ला लायसेंला गस्लाया न'आवनो दाउआ फारनै दे खोन्थादो अनलाय गन्थंआव नायनो एसे ए गस्ला लाबोदों आबैया छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे हाले हाले झरोके चल खोले खुशी के थोड़ी हवा तो आयु आयु मासी खुशीलाय उनी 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 दाउखौ उनी आयु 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 मासी रागावलाय आयु आयु गिबायसो दरा फुना थांसै दाउलाहाय दा आयु दाउलायथा होसोदों आयु आयु दाउलायथा आयु आंखौ बुनो थिनदों Bawa nu kebudan, ha? Serba. Mana dengar? Kau lagi tak ni? Kau ke? Lebaran kau naik deh. Salah montai. Kau harus sinar beban. Mana? Kesan? दबे दबे पाँव जरा चले आओ ये पल मिलेंगे कहाँ ये जिंदगी है और क्या एक चुटकुला हंसते जरा खफा खफा क्यों है तू छोटे छोटे तमाशे जैसे पानी बताशे हाथों से ना जाने दे Dari जों ओंखारखांबाय फेसबुक खुलायदों आं जि बादों आरोना दिनैहाय गाखोनो लुबैदों देहाया बारा थिग नङा थाइबानि सिङाव मालाय सान्दुं गोसायाव बल गेले गेले गोसोम जाजोब्बाय माला गेलेयो बल गेलेया लाबो हर फुजा जाथारसिनहाय नायनो जि गोसो जाथारदों आं बानायगासिनो नै दायो लोगोफोरा आं पार्सेलखौ लाखांबाय लामाया गोदान
खाना खारलांबाय नायलाय हनै हौवा एरसैलाबायखो ओइ बुरबाक अखा हादों अखासो हाला जोबलायबाय एलसास खुमब्राखौ मोजां मोननाय बायनानै दंफैदों जों मोजां नङा होदना रानथि खानानै गरम बिराद मोजां नुनानै लादोंमोन आं मोजाङानो मोजांसो गस्लाया नै गिदिर साइज आरो आं गिदिरखौसो गानखायो र' गाननाय नायनो आरोना लोगोफोर लोगो जाना साबारखौ नै बेनो आरोना लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय मोजां नुनानै समायाखै गस्ला सुनायनि गोबाव जाबाय गोबावानो सानथाम जाबाय आरो फैनो टाइम मोनाखैमोन आं नानि रेडमि हाब नै दाउथुआ दाउथुलायनो माबा मा होनोमोनलायखौ ओइ फायलाय मा ओंख्रि जाया मा नाममोनथाय लारायाबो खेबलायदों एसे एदावनां नै आंखौ आदाया बेसेबां अनो मालाय दै होब्लायथारो बेफोरबायदि जानांगौ बिदाया थांखाव दे आदा जुगलाव जाथों नायदों आरोना आदानि बानायनाया गोथाव जाबाय थायो ओमफ्राय आं ट्राइ नायसिन आरो ट्राइ दोनसै खोमा मानसि मोना नाथाय जि खोमसि लाइटबो गैया मिसल बानायनो र' बोरै दाबायलाय मोनाबाय जि मोनाखाबाय ओइ आदा जि मोजां लखादों आरोना आङो नै लाइट गैया खस्थ'थार अखा हासिगोन नै मिसला